माने मा जायो जोङो जेब्ला माने जोंनियाव माने 1K साबस्क्राइबार बा 4000 माने वाच टाइम जायो अब्लाथाय मा जायो जोङो जितु मनिटाइज एप्लाइ खालामनायनि क्राइटेरिया जायो ना अब्लाथाय जों माने हांखुर जायो आरोना मनिटाइज खालामसै जों फैसा आरजिनोसै रां खामायनोसै बिदि जायोना बिदि जानो नाङा नोंथांमोना मानो जानो नाङा माने मनिटाइज एप्लाइ खालामनायनि सिगां माने हांखुर जानाङा बिनि सोमोन्दै रायलायगोन लोगोसे मनिटाइज एप्लाइ खालामनायनि सिगां जोङो मा खालामनांगौ नोंनि चेनेलाव मा खालामनांगौ बेखौ रायलायगोन लोगोसे माने दिनै जितु भिडिअ बे माने जोबोद इम्पर्टेन्ट आरोना जायफोरा नखि मनिटाइज एप्लाइ खालामथ'वाखै जायफोरा इउटुबाव गोदान इउटुबनि माने मनिटाइज खालामनायनि सोमोन्दै माने आगोलाव मा खालामनांगौ बेनि सोमोन्दै मिथिया भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय ना गोबां इम्पर्टेन्ट लोगोसे माने गोबां इउसफुल जागोन ना लोगोसे दिनै गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायनाय जाबाय आरोना भिडिअआ जों भिडिअखौ जागायनोसै माने जितु जों मनिटाइज एप्लाइ खालामनायनि सिगां बेखौ माने मनिटाइज एप्लाइ खालामनायनि सिगां जों मा खालामनांगौ बेनि सायाव सोमोन्दै रायलायगोन आरोना बिदिब्ला जोङो मा मनिटाइज एप्लाइ खालामनायनि सिगां जों मा फार्स्टआवनो मा चेक खालामनांगौ जितु जोंनि भिडिअ ना जोंनि भिडिअ बै भिडिअआव माने माबा मोनसे प्रब्लेम दं नामा जितु भिडिअ बै भिडिअ माने नोंनि जितु मनिटाइज खालामनाय बे जितु मनिटाइज खालामगोनाव माबा नोंनि चेनेलाव माबा इफेक्ट खोलैनाय बिदि भिडिअ दं नामा ना कन्टेन्ट दं नामा बेखौ माने नोङो प्रपारलि नोङो चेक खालामथारनांगोन जेब्ला नों मनिटाइज एप्लाइ खालामगोन ना बिनि सिगां ना नङाब्ला नोङो जल्दीबाजि माने आथुर माने है आं फैसा खामायनोसै बा रां खामायनोसै माने थाब थाबैनो मा मनिटाइज एप्लाइ खालामनोसै ना लोगो आं फैसाखौ आरजिखानोसै बिदि साननो नाङा जास्ट नोंथांमोना बै माने भिडिअखौ नोङो चेक खालामग्रोथार नङाबा माने जितु नोंनि जितु मनिटाइज एप्लाइ खालामनाय बै मनिटाइज एप्लाइ खालामनाया माने नोंनिया रिइउस कन्टेन्टआव थांगोन ना लोगोसे माने रिजेक्ट जाबाथाय 30 डेज नेनांगौ जायो आरोना गोबां प्रब्लेम फेस खालामनांगौ जायो बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना नायथार ना जोबजासिम नाय नोंथांमोना फुल डिटेल्स होगोन आरोना नाम्बार वानावनो जाबाय माने भिडिअखौ चेक खालामनाय ना मस्टलि इम्पर्टेन्ट भिडिअखौ नोङो चेक खालामथार जितु नोंनि भिडिअ माने नोंनि वाच टाइम बाय वाच टाइमा माने बबे भिडिअजों थांदों बबे मोनसे भिडिअनिफ्राय माने वाच टाइमा इनक्रिज जादोंना बेखौ नोङो नाय आरोना माने बिदि गुबुननि कन्टेन्ट लाबोनानै माने फैनाय बिदि आजिखालिथ' गोबां माने ससियेल मिडियाफ्राव गोबां नुसैना भाइरेल जानाय बिदि माने गोबां भिडिअ बिदि होसै आरोना गोबां बिदि नुसै बेफोर माने भिडिअ माने माबा मोनसे माने रिउस कन्टेन्ट फैनायनिबो बा मोनसे कपिराइट बिदि फैनायनिबो चान्स थायो आरोना बेनिखायनो नोंथांमोना माने क्लियारलि माने बि केयारफुल माने मनिटाइज एप्लाइ खालामनायनि सिगां माने चेक खालामग्रोथार आरोना जितु नोंनि भिडिअ लोगोसे आरो मा नोंनि जितु टाइटेल बै टाइटेलखौबो नोंथांमोना चेक खालामग्रो माने टाइटेलखौ चेक खालामनायनि बिदिनो जाहोना टाइटेलाव बेनिखायनो कपिराइट फैया बा माबा मोनसे प्रब्लेम जाया बे नङा नोंनि टाइटेलावबो माने प्रब्लेम जानो हागौ माने जितु नोंनि टाइटेला माने जुदि नोंनि टाइटेल नोंनि जितु कन्टेन्ट बेनि कन्टेन्ट माने टाइटेला सेम माने एखे जायोबाथाय माने बेयावबो माने रिइउस कन्टेन्ट फैनायनि चान्स थायो आरोखि बेनिखायनो बि केयारफुल आरोना लोगोसे आरो मा 3 नम्बराव लादों आङो जितु नोंनि डिसक्रिपसन ना डिसक्रिपसनाव गोबां माने बेबो गोबां इम्पर्टेन्ट आरोना लोगोसे बे जितु भिडिअ बेजों डिसक्रिपसन गोबां एखेयानो आरोना जितु नोंनि डिसक्रिपसनाव मा गोबां माने जितु इउटुबाव माने मा इउटुबनि गाइडलाइनजों माने मिलाया आरोना बे जितु डिसक्रिपसनाव बै डिसक्रिपसनाव होनायखौ माने नोङो होनाङामोन बा चेनेलाव नोङो इफेक्ट खोलैयो बिदि माने डिसक्रिपसनाव गोबां बिदि लिरजानाबो होफ्लांजानो हागौ बा गोबां एखे बिदि डिसक्रिपसन मोनसे डिसक्रिपसनजोंनो एखे बिदि भिडिअ मोनब्रै बिदि माने नोंनि भिडिअफोराव बिदि आरो एखे दंबाथाय बिदियाव माने रिउस कन्टेन्ट फैयो आरोना बेनिखायनो डिसक्रिपसन लोगोसे जितु टाइटेल भिडिअखौथ' चेक खालामदा डिसक्रिपसन लोगोसे आरो मा दङ थाम्बनेल जितु नोंनि थाम्बनेल बेयाव थाम्बनेलावबो रिइउस कन्टेन्ट फैनायनि माने चान्स थायो आरोना बांसिन जितु रेजेक्ट जायोना जितु जोंनि मनिटाइज एप्लाइ खालामनाया रेजेक्ट जायो बेयाव मा रिइउस कन्टेन्टआवनो बांसिन रेजेक्ट जायो आरोना मानोना रिइउस कन्टेन्टआ माब्ला फैयो जेब्ला जितु नोंनि भिडिअ बा नोंनि कन्टेन्ट बेयो माने गुबुननि कन्टेन्ट हिसाबै जेब्ला हमनाय जायो बा एखे हमनाय जायोना अब्लाथाय माने रिइउस कन्टेन्ट होननाय जायोना रिइउस कन्टेन्ट माने मा बिनि रिइउस कन्टेन्ट जानानै माने जितु मोनसे कन्टेन्टखौनो बाहायफिनबाय थानाय बिदि माने बिदि हमना लायो आरोखि ना माने नोङो जितु टाइटेल बे टाइटेलखौ नोङो सेम खालामबाथाय माने मोनसे टाइटेलखौ नोङो रिइउस खालाम रिइउस माने मा मोनसे टाइटेलखौनो माने नोङो इउस खालामबाय दं बिदि होननानै हमना लायो आरोखि ना बेनिखायनो गोबां माने बि केयारफुल मनिटाइज एप्लाइ खालामनायनि सिगां नोंसोर चेक खालामथार भिडिअखौ लोगोसे आरो मा थाम्बनेलावबो नोङो माने गुबुननि थाम्बनेलखौबो माने थाम्बनेला ओरैबायदि आरोना नोङो गुबुननि सोरबा सेलेब्रिटि बा गुबुननि माने थाम्बनेल जितु फट' बै इमेजफोरखौ माने नोङो मा नोंनि जितु थाम्बनेलाव लगायदोंबो जानो हागौ बा माने गुगोल बा क्रमफोरनिफ्राय बिदिफ्राय डाउनलड खालामनाय बिदि जितु फट' थायोना बेफोरबो माने कपिराइट बायदि इमेज थायोना बेफोरबो माने रिउस कन्टेन्टआव फैयो आरोना नोंथांमोना जास्ट चेक खालामग्रानो जाबाय माने प्रपारलि चेक खालाम जायफोरा माने नोंनि चेनेलाव प्रब्लेम जागोन बायसा बा जायफोर माने थाम्बनेला एसे इउनिक आरोना नोंनि चेनेलनि थाखाय माने एसे गिख्रंथाव बिदि थाम्बनेलखौ नोंथांमोना सोलायना हो आरोना लोगोसे जितु टाइटेल डिसक्रिपसनखौ माने चेक खालामथार आरो डिसक्रिपसनाव माने माबा मोनसे माने नोंनि चेनेलाव इफेक्ट खालायगोन रखम बा रिजेक्सन जागोन रखम बिदि नुदोंब्ला नोङो सोलायथार जाथारगोन नङाब्लाबो एसे जाहांहां माने एसे डाउट दंबाथाय लोगो सोलायना हो नङाबा जितु नोंनि मनिटाइज एप्लाइ खालामनाय बेयाव रिजेक्सन जागोन आरोना रिउस कन्टेन्टआव फैगोन बांसिन माने रिउस कन्टेन्टआवनो माने रेजेक्ट जायोना बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ लाना फैदों आरोना गोबां इम्पर्टेन्ट माने दिनैनि भिडिअआ
नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लोगोसे गोबां माने साबायखर थाबाय आरोना लोगोसे दिनैनि गोदान भिडिअ माने दिनैनि गोदान भिडिअ माबा मोनसे रोंनोबा नुनो मोनदोंबा लाइक खालामदो लोगोसे आरो गोदान चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो ना बिदिनो गोदान इउटुब रिलेटेड बा इउटुबनि आपडेट्स मोनबाय थानो थाखाय ना बिदिबा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय आरोना जोंनि माने भिडिअआ बेखिनियानोसैमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन लोगोफोर ना